हेलो लोगोफोर फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आङो दिनै गाइखेर दाखाजों बेसनजों ओंख्रि संनो नागिरदों खारि ओंख्रि बेखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामना होनोसै आङो बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ आङो गाइखेर दाखाजों बेसनजों खारि ओंख्रिखौ माबायदि सङो। नै लोगोफोर आङो खारि ओंख्रि संनो थाखाय नैबेयाव पकरि बानायग्रोनानै लागोन पकरिबो होगोन पकरिनि थाखाय पियाज ओमफ्राय आलुखौ फिसा फिसा कादुकुस खालामनानै लाबाय ओमफ्राय नैबेयो सामब्राम गुफुर हाइजें एसे उननानै लाबाय ओमफ्राय नैबे बानलु गोथां ओमफ्राय बियो सामब्राम गुफुर हानानै लाबाय नैबे दुन्दिया ओमफ्राय नैबे गाइखेर दाखा नैबे बेसन नैबेयाव ड्राइ मसलाफोर दङ बियो गरम मसला जिरा पाउडार दुन्दिया पाउडार बानलु पाउडार गासिबो दङ ओमफ्राय नैबेहाय जिरा गथा एसे ओमफ्राय बेसर एसे ओमफ्राय नैबे दुन्दिया बेगर एसे ओमफ्राय बानलु गोरान एसे लाबाय दा बिदिब्ला आङो बानायलांनोसै लोगोफोर सिगाङावनो आङो पकरिखौ एवनानै लाग्रोगोन पकरि बानायग्रोनोसै बेखौ मिक्स खालामनानै पकरि बानायग्रोनोसै दा आङो बेखौ गासिबो मिक्स खालामनानै लाग्रोनोसै नैबे ड्राइ मस्लाफोरखौबो गासिबो होजोबनोसै ओमफ्राय बेसन होनानै बेखौ मिक्स खालामनोसै नैबेखौ दाहाय थारखा लागायनायाव होनो दोननोसै दा आङो नै पकरिनि थाखाय गासिबो मिक्स खालामनानै लाखांबाय दा बेखौ एवग्रोनानै लानोसै आंना पकरियाबो जाहांबाय नैबेथिं ओंखाम संबाय मोनथारनोसै आंना पकरिया मोनथारनोसै ओरैसो जानो लुगैग्रोबाय नैबेयाव बेसन आदा खुरै लाबाय बेखौ मिक्स खालामनानै लानोसै ओमफ्राय नैबे गाइखेर दाखाखौ आदा खुरैनि एसे बारा होनोसै नै खुरैसे जाहां होबाय दा बेखौ मोजाङै मोननैजों मिक्स खालामनानै लानोसै मिक्स खालामग्राबो गैयाहाय आंना न'आव गारबोजोबदों दा नै आङो गाइखेर दाखाजों बेसनजोंखौ मोजाङै गलायनानै लाबाय दा बेयाव दै होनानै मोजाङै गलायबावनोसै दै गेलासनै होनोसै दा नै आङो दै लगायनानै बेबायदि लाव लाव खालामनानै लाबाय दा बेखौ थारखा लागायनानै गोदौबाथाय पकरिखौ हरनानै मोजाङै गोदौ होनोसै दा नै आंनाव दहायनि बेसर बेगर दुन्दिया बेगर जिरा सामब्राम गुफुर बानलु गोरान दुन्दियाखौ नैबेबायदि एसे एवनानै लाग्रोसै नैबे हालदैखौ दै एसे लगायनानै होनोसै दाना नैबे गाइखेर दाखाजों बेसनजों लगायनायखौ हरनोसै बेहाय दाना मोजाङै एरबाय थानोसै नङाबा बियो गोदो नालाय ओंखायनो गोदौजासे मोजाङै एरबाय थानांगौ पकरिखौबो हरबाय लोगोफोर दा आङो नै मोजाङै गोदौ होबाय फाइनेलि आंना खारि ओंख्रिया मोनबाय लोगोफोर नोंथांमोनहाबो सोरबाफोर ट्राइ खालामनायनोबा बेबायदिनो गाइखेर दाखा बेसन आरो पकरि होनानै संबानो जाबाय बिराद गोथाव जायो खैसिब खैसिब बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामदो लोगोफोर बाय बाय